Hello guys, like session tadi ni skon na gol jana nela. Dah zumbra jana ke dang ni chada. Zumbra ko. Saya. Saya lain ring lah ni. Hello guys, nang taman kapin kan spani gadan video bar ni bahar ni thabau bai. Sekalam nang taman ko mezangi dong, ambo mezangi dong ampai. Dini zeng ha zumbra jana dong. First time ever ha zumbra jagan. Ampai noni ko han gana halai ha pormoni. Nah, zumbra soal खायो जोङो देखो जुमब्रा जोंना एबार जुमब्राया एसे खमथार ओमफ्राय हानखानाय दं आरो थाइनै साइज नुबावदोंसो गय बिफांखौ गावहासो लागासिनो हाबाब दे बेखौ जानोसै ना ओरैजाय दंखायो नै नैबे बानलु बाथोन दंखायो दुन्दिया जों देखानाय जों बेखौनो होगोन आरो orang jitse, beauty dikadang junjia ko dikadang. Orang jin ni se. Wana. Dekho, rasa semua usul. Orang jit deh. Ko han se. Han se. Jit ha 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 ha. Zumbra. Nei goजाबावसो जुमब्राया माथो बिसिनाबो दा होआमायना दासो उन्दुनानै सिखारदों आङो ओमफ्राय 2टा जाबाय न'आवसो दंबाय आङो गामियावहाय अ माय गड नै जा गोरा मबाइलाव देखायहरलाय मबाइलाव गोजा होननानै नै बिलाय मबाइलाव खोन्थाहर बेयावसो मालाय बेयावसो बेना मिथिजों जानांगौबाथाय मुस्किलखा मिजि दं जा गोथाव मोदोमदों खमला मोदोमदों बिसिना गोथावथार जानो जों बे न' खाथिनिखौसो लायदों आरो ओमफ्राय जोंनिखौ हानाखै जोंना माने देग्लाय एसे खमथार नङाबा फिथाइ थायफिनलायजासे थायोमोन बिबार बारफिननानै फिथाइ थायलायलायबावोसोमोन गोरलै जाफिनलायोमोन आरोना ओमफ्राय एबाराव गैया जोंना जि खम माने बिफाङाबो बोरायबाय जोंना बिफां फांसेयावनो गोजाबो गुफुरबो थायोमोन आरोखि ओरै सान्दुं नांगोन गुफुर माबा गोजाना नैबेना गुफुर आयाव सासे गोलैनो नागिरबाय जा हनै दामबायाव बोरमानो थांलाय हनैलाय गावनोसो गेलेनो फर्मनि नायदो दसे दा जाखांबा गेलेदो र' नाय जानोबा नै आयौ जा गोजा जादों जिरदोहायफोराव र' नैबे माबाखौ बेखौ सुगामलाखौ सुदो ओरैबायदि गोथाव जागोन ओमफ्राय जोङो थालिर लायावसो जागोन आरामसे लाबो आसोलजोंथ' जाजाखाया खाथियाव लाबो र' नोंखौ मोजां जिरायना लाबो Tamal koro. Enggak. Mama mobil ini mau selara. Enggak mobil aku nih. Dalam mobil kau. Logan sih. Lalu talir beli lalu. Balu gua juga. Malah jadah dengan jansi.
बालुखौनो एसेल' होबाय नों दा दांसै दे निथि थांला आब'जों थांला आंबो थालिरलाय लायदों गोसासो बियो गोसा नै आं जानोनि र' आं सायानो खदै गदों बुरजा जानो जमगासिनो हनै आरो मा थुदा टेक निथि जानोसै नै माबाया गामलाया निथिया जानो लुगैथारबाय बे सिरा नायलाय माबायदि जिरायदों दालाय निथिया आंनि सनाया बोरै जाखोब्रा निथि सनायालाय बुरिया फेमिलि मेम्बार बुरि नालाय बिदैया बरिया दा लोंबा गोखाखा संख्रि नांबागौ र' बैयाव होनांगौ आयौ एबारसो फार्स्ट टाइम जादों आङो दाख्लै सोरबा मानसि लुगैबाबो अरजाला जोंहा दा रनजा जाबावगोन बैजों नङाबा ना बानलुजों थाइसे होनानै नों गाखोनो हाया ओंखाम बायदिसो जाखाबाय जोङो आयौ बिदैया बरिया दंबावोसो गलाजोब्बाय बिदैया दा माबायाव र' गामलायाव होनानै गोथाव बुरि मास्टा जों बेनो मानो हायाखै होनबाबो गगा मोनदों ओंखायनो होआ बेनो बे गोरलैनो गोबाना होनो गोथाव आबै होन सोरनावबा थाव माबा सनालि मोननाव बालुआ ने निथिया अन्थाव बाथाव जादों जों बेखौ अननो गोसो गैला जानांगौ देरजि मोजां नायो लुगैदों लुगैया जानाय सनाया हाना बुसुरा आयं जोबनोसै आंसो बांसिन जादों दा मोनायाव उदै साबानो जाबाय बेथ' जानाया नुदों जायाखै नों जागोन बोरैबा जाबा गोदै आंनि सनाया खेबबावबाय ना
Ay sana jiyan thawat thawat nai de iku naikasnya misra bega hai ni naikasnya Let's go nan lab ya nu bây giờ ulang sih alo bay sẽ bắt lúc này là khi tiền mới xin cho nó năm rồi các bạn đây đây anh u đang ra bỏ này mas xin school của bác đi thắp cho bạn That's school thấy ạ rồi bà đã chín đúng ạ thay mà That's school là thế thôi rồi bạn nhưng mà bị có làm lâu hụt này đấy ấy bị cái á mình chạy về đất lúc cái đó bị bao cái gì nữa cả bao cái mobil bơi na ôn hơn này mà bên na mobil bơi phút xin bơi lưng xe kamu nak kulin sih gitu, apa jadi kulang nak gitu. nhớ là Gelikan. Loko gede. Bidai loko gede bidai. Oh my god. Bidai agak memen. Aku kan sebelah bayi ha. Kan gitu na. Sukle bading. Raga jeng bay ni cha jeng kom. Đừng thấy bà đảo. Ăn làm xem. Balu berat bisa. Sebut ngandang. Bisa dah. ăn lưng cái gì Mà lưng gì? Biết sao thế? Bà lưng này ra là sao thế? Mà sao nào? Biscuit dong khai na biscuit cái gì? Biscuit cái gì à? Hốt cái gì? Zoom ra hốt cái gì? Bila finish bye bye được love you bye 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 lại bye được sao nào nó cha dàn lúc nào nó upset ra vậy bye bye thắt tan